खुलुमबाय दुलाराय गुदि बाथौ खेराइ बिजिरसंसालि कारिगाव कमप्लेक्स बेयावहाय आङो दिनै गांनै बिजाब बेखेवफैदों गांसेया जाहैबाय आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ दि बड'स आरो गांसेया बर' खन्थाइ बिजाबनि मुङा नों आंनि दोंसे खन्थाइ बे गांनै बिजाबखौ आङो गोबां बाथौजों सोमोन्दो थानाय गेदेमाफोरनि आखाइजों बेखेवहोनो मोननानै जोबोरैनो गोजोननाय मोन्दों बिजाबनि थांखिया बेनो जि आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ दि बड'स बे बिजाबाव आङो बाथौनि सोमोन्दै माखासे बाथ्रा लिरदों बाथौजों सोमोन्दो थानाय रिचुवेल्स बिलिफ्स बेफोरो बे बिजाबाव बेरखांहोनो नाजानाय जादों आरो बे बिजाबखौ लिरनायनि गुबै थांखियानो जाहैबाय जेन' जोंनि फैबाय थानाय लाइमोनफोरा गोबां गावारि जेंनानि नागारनो हायै जेंनानि खारनावहाय बिथांमोनहा गोबां बाहेरायावहाय फरायनायनि बेलायावनो होन बा माखासे गावारि खामानिनि बेलायावनो होन गोबां गोजानाव थाहैनो गोनां जायो जायनि जाहोनाव बिथांमोनहा बाथौनि सोमोन्दै मिथिनो लुबैब्लाबो धोरोमनि सोमोन्दै मिथिनो लुबैब्लाबो गोबां गेदेमाफोरजोंहाय जथाबनानै बिथांमोनहा सोलोंनो बा मिथिनो खोनासंनो बेखौ मोना जानो हादों बेफोर गासैबोखौनो नोजोर बोनानै आङो आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ दि बड'स बे बिजाबखौ आङो सुजुनानै दिहुननाय जादों आरो आंनि नों आंनि दोंसे खन्थाइ बेयो नैथि खन्थाइ बिजाब जाय बिजाबाव आङो माखासे मिथिंगायारि नुथाय आंनि साननाय लुबैनाय हास्थायनाय बेफोर गासैखौबो ज' लिरथुमनानै आङो बे खन्थाइ बिजाबावहाय गासै दों 92 खन्थाइजों बे बिजाबखौ दिहुननाय जादों नोंथांनि जे दिहुननाय बिजाब बे बिजाबखौ जोंनि ओनसोलनि साखाथि बारिनि औ मोननो हागोन नों आंनि दोंसे खन्थाइ बे बिजाबा एभेलेबेलानो नाथाय माखासे जाहोननि खारनाव आङो इंराजि बिजाब जायनाखि आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजियन अफ दि बड'स बे बिजाबखौ आङो गोबां बिबांनि खालामथ'नो हानाय जायाखै माखासे टेकनिकेल इस्युसनि खारनाव नाथाय हप्तानैनि गेजेरावनो बे बिजाबखौ अनलाइननि जोहै एमाजन फ्लिपकार्ट आरो गोबांथार जोंनि नियारेस्ट लाइब्रेरिफोरावहाय बे बिजाबखौ एभेलेबेल खालामनानै होनाय जागोन बेसेबां मिजिंथिदों औ एसे जुदिसो साननानै नायोब्ला आङो साननैसो सिगां फेसबुकआवहाय बे मोननै बिजाबनि सावगारिखौहाय होनाय जादोंमोन बेयावहाय गोबांथार आङो बिजाब फरायगिरि माखासे बिथांमोननिफ्राय गोबांथार अनसायनाय मोन्दों आरो गोबां फन कल्स मोन्दों कि बाथौनि सोमोन्दै मिथिनो लुबैनाय ओमफ्राय बे धोरोमा मा एक्सुवेलि बेखौ इंराजि बिजोङावहाय इंराजि रावावहाय फरायनो लुबैनाय गोबां सुबुंफोरनि आङो माखासे बाथ्राफोरखौ मिथिनो मोन्दों स' बेफोरखौ नोजोर होनानै आङो आसा खालामदों कि गोबांथार बिबाङैनो बे बिजाबनि गोनांथिया जागोन होननानै जोंनि गेजेराव नोंथाङा जिहेथु मुलुगसोलोंसालिनि सासे बिबुंगिरि हाबा मावगासिनो दं माबायदि सम दिहुननानै नोंथाङा बिजाब लिरनायनि हाबाफारिखौ मावफुंबोखो जोबोद खस्थ'यैनो दहाय आङो एसे सिगांसो बिबुंथि लाखिलांदोंमोन जेन' 2019 मायथाइनिफ्रायनो आङो नाजायै बे बिजाबखौ गोबां फिल्ड सार्भे खालामबाय गोबां बिजाबबो फरायबाय बेफोरनि गेजेराव आङो दिनैहाय 2024 मायथाइयावहाय बे बिजाबखौ महर होनो हादों माने गोलावथार सम आंनोबो नांदोंमोन स' बे आरो गोबांथार खस्थ' दङ गोबांथार फिल्ड सार्भे खालामनायाव गोबांथार सम नांदों बेयाव आङो आंनि न'खरनि आंगो बिमा बिफा जायनाखि आंजोंहाय थांफानानै फिल्ड सार्भेयावहाय थांफानानै गोबांथार मदद खालामबोदों बेनि थाखाय आङो बिथांमोननो रोजा साबायखर बावहरो थेंक इउ ओनसोलनि सासे बिबुंगिरि हाबा मावबाय थानाय बारदि चिला नार्जारी बिथांनि सुजुनानै दिहुननाय दिनै बाथौ धोरोमनि सोमोन्दो थानाय आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजन अफ बड'स गांसे बिजाब आरो दोंसे खन्थाइ बिजाब बेयाव नोंथाङा बेखेवफैदों हाबाफारियाव बाहागो लादों बे समाव मा फोरमायगोन गिबियावनो नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आं दिनैनि नैबे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो हानाय साफ्रोमबो मावथि सांग्रां लोगोनो बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायथिनाय आरो साबायखरखौ बावग्रोबाय आं बुंगोन जे बे बिजाब बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानो मोननानै आं खोब गावखौनो गाव देरगानाय मोन्दों प्राउड खालामदों आं मानोना डक्टर बारदि चिला नार्जारीया बे खम समनि गेजेराव आरो बे उन्दै बैसोआव दिनै जे बाथौ धोरोमनि जितु रिच एन्ड रिचुवेल ट्रेडिसन कालचार जोंनि जि फुजिनाय खुलुमनायनि खान्थिफोर बेखौ लानानै बाथौ धोरोमखौ जे फोजौनायाव फेहेरनायाव फोगोमनायाव लिटारेरि बिथिङाव थुनलाइयारि बिथिङाव जे
एथ' गिदिर अबदान होनो हागोन बे समाव आं बेखौ सानाखैमोन बेखौ मिथिनानै दाखालिनिफ्रायनो जोंहा नायस्रां औवारि बिथां बुंहरनायनिफ्रायनो आंनि गोसोआव एसे रंजानाय आरो मोजां मोननाय बे मोननै जिनिसा थाबाय थादों मानोना बारदै सिख्ला नार्जारिनि आखाइनि बिलिरनायाव जोंनि बाथौ धोरोमनि मोनसे आगानसे थारमाने वान स्टेप बारायनाय बे हाबाफारिया खोब बाख्नायथाव आरो गोजोनथाव आरो बे मोनसे जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि साफ्रोमबो सानसुमै लिरगिरि आरो फरायगिरि आरो धोरोमनि फारसे मिथिनो संदाननो नाजाग्रा बिथांमोननि थाखाय गिदिर मोनसे धोन जाय धोननि गेजेरजों जोंनि इयुन जेनेरेसनखौ जोङो फोरोंलांनो हानायाव मिथिहोलांनो हानायाव आरो धोरोमनि आसार खान्थिफोरखौ बेनोबो दोननानै इसोरजों गावखौ बोरैहाय जों संजग खालामनो हायो फोनांजाबनो हायो बेखौ फोथायहोनो हानायाव इयुन जेनेरेसनखौ फोथायहोनो हानायाव मोनसे गिदिर अस्त्र मोनसे हाथियार जे जों मोनबाय मोनसे हाथियार जों मोनबाय बे जोंनि थाखाय खोब देरगाथाव बेखायनो आं बुंगोन दिनैनि नैबे हाबाफारियाव बाहागो लाफैनो मोननानै आरो बे बिजाबखौ बेखेवनो मोननानै आं ओरैबायदि साननानै लादों जे आं बिबानाव थानानै जि जिनिसखौ हास्थायबाय थादों बे हास्थायबाय थानाय हाबाफारिया दिनै मोनसे जाफुंबाय जे आं जेखौ लुबैदों जे जों खुगाजों बुंग्रा आखाइजों लिरनो रोङा आखाइया जोंना सौहैया बेखायनो खुगाजोंल' जों लेक्सार होयो खुगाजोंल' जों बुङो जायफ्रा आखाइजों खामानि मावनो हायो बे मावग्रा मानसिखौबो जोंनो नांगौ खुगाजोंल'खौ नङा बे आखाइजोंबो मावग्रा मानसिया जे जों मोनबाय दिनै जों ओंखारहोनो हाबाय बे ओंखारहोनो हानाया जोंनि आफादनिबो मोनसे खोब देरगाथाव आरो सासे जों आखाइजों मावनो हाग्रा सासे मानसि जों जे सासे आइजोखौ मोननो हाबाय जोंनि फिसाफोरनि गेजेराव बे जोंनि थाखाय बेसेबांबा गिदिर सम्पति आरो बेसेबांबा गिदिर देरगाथाव बेखायनो आं सानो बे बारदै सिख्ला नार्जारी डक्टर बारदै सिख्ला नार्जारी बिथांनि सुजुनायाव जे मा होनो आन्डारस्टेन्डिं बाथौ दा रिलिजन अफ दा बड'स बे बिजाबा निस्सय खालि जोंनि बाथौ धोरोमखौ फोथायग्रा बाथौ धोरोमखौ मिथिनो नाजाग्रा बा इसोर फोथायग्रानि थाखायल' नङा आं दहायनो मोनसे खोथाखौ बुंदों बे बिजाबा सारा मुलुगाव थानाय जायफ्रा धोरोम फोथायारि इसोर फोथायारि सिबियारिफोर दं आं नास्तिक मानसिनि साइडखौ बुङाखसै जायफ्रा धोरोमखौ फोथायग्रा इसोरखौ फोथायग्रा बे फोथायग्रा मोनफ्रोमबो एभ्रि ब्रान्चेस अफ द रिलिजन मोनफ्रोमबो धोरोमनि माबाफ्रा सिबियारिफ्रा बेखौ फरायनानै बाथौ धोरोमनि सोमोन्दै गुवारै गेबेङै आरो प्रेक्टिकेलि मिथिनो हानायनि मोनसे बिजाब आरो बे बिजाबनि गेजेरजोंनो जोङो बाथौ धोरोमखौ आगानसे बारायहोनो हानाय बे बिथिङाव जों बुंनो हायो मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन